हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै सानदों जानांगौ कि बर'नि मुंदांखा फावखुंगुर अमप्रकाश केरकातारी बिथाङा मा जामारदों बिदि होनना। लोगोफोर बैफोर गासिबो अमप्रकाश केरकातारी बिथांनि गोदान मोनसे आबुं फैनो गोनां बड' मुभिनिसो। लोगोफोर बे फैनो गोनां आबुं बर' सावथुननि टाइटेल एबा नामानो जाहैबाय बोसोन आरो बे मुभियाव जों गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन अमप्रकाश केरकातारी बिथांजों लोगोसे मुंदांखा फावखुंग्रि प्रियंका लाहारी बिथांखौ लोगोसेनो रुबुल बर' जेसस केरकातारी बिथांमोनखौ। ओमफ्राय लोगोफोर बे मुभिखौ डाइरेक्ट खालामदों गणेश बर' बिथां आरो DOPखौ होदों बडा केरकातारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर जों बे मुभिखौ नुगोन GB क्रिएशन प्रेजेन्टनि आन्डारावहाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना दानिफ्रायनो बे मुभिखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड जानानै दं कमेन्ट्सआव खोन्थाब्लानो जाबाय आरो नायनो थाखाय एसे नेना थादो। स' लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना आं जा एसे कालेक्शन खालामनानै मोन्दोंमोन बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय। स' दिनैनि भिडिअ बेनोसै लोगोफोर, गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं। आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय। स' गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।